गावनि फिसाखौ गावनि गथ'खौ सोरबा मानसिया गाज्रि होनहरोबा खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना ससियेल मिडिया फेसबुकआव मैया दाख्लैनिफ्राय सनिया कुइनखौल' माने सोरबा शेयार खालामबाय थादो सनिया कुइना डाइभर्स जाबाय सनिया कुइना हौवा हिन्जाव नांलायबाय बेफोरबायदि गारलायबाय बेफोरबायदि गोबां शेयार खालामदों आरोना दायो बिसोरो पस्टखौबो दानखाजोब्बाय माने जिबायदि लिरदोंमोन ओमफ्राय सनिया कुइना 3 आवार्सनि गेजेरजों दिनै मोनसे पस्ट खालामदों माने बियो एप्रिल फुलसोमोन आरोना एप्रिल फुल खालामदों आरो मानसिफोरखौ ओरैबायदि मुर्ख बानायदों माने गोबां मानसि शेयार खालामदों आरोना बेखौ माने नांलायबाय बुदलायबाय बेफोरबायदि साननानै सानथों होननानै माने एप्रिल फुल खालामदों सनिया कुइना गावनो गावनि फेसबुकनि गेजेरजों मोनसे लिरनानै हरदों नोंथांमोना नायलांबाय था नै स्क्रिनाव होखादों आं दा बेनो गोबां मानसिया शेयार खालामदोंमोन आं बुंदोंमोन नालाय मोनसे भिडिअआव बिथाङा एप्रिल फुल खालामदो जानांगौ होननानै नंमारगौ बे एप्रिल फुल खालाममारदों आरोना गावनो बुंखाबाय दा बेखौनो आं बुंहैनाय जाबाय नैबे आपडेटआव गोबां मानसिया शेयार खालामनाय कारणे बुंनाय जाबाय बियो एप्रिल फुलसोमोन आरोना एप्रिल फुलखौथ' गासिबो सिनायखायो एप्रिलनि 1 तारिखआव जाखायो होननानै गोबां मानसिफोरा बेखौनो आपडेट होदों बेल' नङा सुकुरालिखौबो गासिबो सिनायखायो जानांगौ सुकुरालिखौ सोरबा थैबाय होननानै निउसाव होदोंमोन दा बेबो फेक्स आरोना फेक निउस मानो होनबा थगाय जाजानायासो मुर्ख होनजायो 1 एप्रिलाव जाय मानसिया थगाय जाजादों बिसोर मुर्ख थगायनाय मानसिया मुर्ख नङा थगाय जाजानायासो मुर्ख बेफोरबायदि जायो आरोना 1 एप्रिलाव दा सुकुरालियाबो गावनो बिथाङा बुंफैबाय बेफोरबायदि आं थैयाखै होननानै निउसनि गेजेरजों बुंफैबाय निउस माने गावनि पेजनि गेजेरजों बुंफैबाय फेसबुक पेजनि गेजेरजों गोबां मानसिया होदोंमोन नालाय सुकुरालिया थैबाय होननानै मा बुङो होननानै माने बे तारिखआव गाज्रि मोनलायनाङा थगायलायनाय तारिख आरोना 1 एप्रिलाव एप्रिल फुल खालामनाय मानसिफोरखौ थगायलायनाय दिन दा थिग बेबायदिनो सनिया कुइनाबो सिस्टारा थगायदोंमोन जानांगौ थगायदों होनखादों गावनि माबानि गेजेरजों गोबां मानसिखौ मुर्ख बानायबाय होननानै मिनिनानै मोनसे इम'जि होनानै माबा खालामहरदों आरोना बेनोसै बेनो जोंनि बुंनाया रंजा खुसि रायजो जानाया मोजां हौवा हिन्जावनि गेजेराव भेजाल नांलाय खमलाय खालामबाय थानो नाङा बेफोरबायदि जि पस्टआव नुदों बेफोरबायदि मालाबाबो जानो नाङा अनलायना मोजां संसार जाबानो जाबाय सनिया कुइनाल' नङा गोबां हौवा हिन्जाव बेफोरबायदि नांलायनाय थायो खमलायनाय थायो फाथैलाय बिसिनाय थायो बेफोरबायदि खालामनाय गाज्रि दे बर'जों बर' अनलायना जानो नांगौ मोजाङै संसारखौ जाबानो जाबाय बेफोरबायदि आरोना बेनोसै ओमफ्राय मोनसे आपडेट होबावनो सानदों आं बे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर गथ' थैदों आरोना दैयाव बेखौ जोबोद दुखु नांदों बिमायाबो गाबसोदों बेफोरबायदिनो गोबां मानसिया रायजोफोरा दुखु मोनदों माबायाव आरोना बे चिराङावबो थानाय पिकनिक आइपलिक ना मा होनो आं बारा बुजिया दे ओमफ्राय बेयावहाय मोनसे हाखर दङ आरोना बेयाव मानसिफोरा गोबां दुगैयोनो चिराङाव जानांगौ दा बेयाव दुगैनानै मानसि सासे थैबावबायनो अलरेडि सानै जाबाय थैनाया फार्स्टआवहाय सासे थैनायखौ जों निउसनि गेजेरजों मोनथिनो मोन्दोंमोन ओमफ्राय दा सासेया जाहैबाय एसे गथ' फिसा दै बेबो एसे बयस खम जागोन बेबो थैदों आरोना आंनि बायदिब्ला आं बुंनाया बेनो बिमा बिफाफोरा हारसिं हाला गथ'फोरखौ हेंगार हरनांलालै दुगैनायावनो बेफोरबायदि गोबां मानसिया थैबोगासिनो बेनिखायनो बे हाखरखौ फबनायानो मोजां खोमालै गोबां गोथौ जावदोंनो आरोना माने गेरेंजों जावनाय फबना दोननायानो गाज्रि मोजां जागोन खोमा गोबां मानसि थैदो होमब्ला दिनैनि भिडिअ'आव बेखिनिसै लोगोफोर जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नैबे जास्ट नर्मेल आपडेट दे जेबो सिरियासलि आपडेट साननो नाङा आं बेखौनो बुंनो आपडेट होबाय जाहाथे गासिबो साननो नाङा जे सनिया कुइना हौवाजों गारलाय मारबाय नांलाय खमलाय बेफोरबायदि सानना थायो नालाय भिडिअखौ नुनानै ओमफ्राय गासिबो गाज्रि मोनगोन सनिया कुइनखौ ओमफ्राय बिनि हासबेन्डखौ ब्रादारखौ बेनिखायनो बुंबाय बियो मोनसे प्रेंक हिसाबैसो बानायदों आरोना गासिबो मिथिखायो एप्रिल फुल होननानै हौवा हिन्जाव प्लेनिं खालामनाय ओमफ्राय गोबां मानसिया कमेन्ट खालामफिनदों माने अब्ला हौवाया बिनि बिनानावखौ मानो बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंखो बिनानावा गाज्रि मोनाखै नामा होननानै कमेन्टआव जों नुनो मोन्दों सनिया कुइननि जाय बेबायदि पस्ट खालामनो बेयाव कमेन्ट खालामफिनदों आरोना दा बुंला आङो बिनि बिनानावाबा मा बिसोरो मा प्लेनिं खालामनानै बुंदों बेनो आरोना बेनोसै ओमफ्रायो थैनायखौथ' आरो मा बुंबाय थाबावनो होनना बुंखाबाय बेफोरबायदिनो गोबां थैबोदो जोंनि हारिनि बर'फोरा बेफोरबायदि सोरबा दुगैनो थांनाय सोरबा माबा खामानि मावनो थांनाय थैबोगासिनो दङ दा बेखौ एसे बिटिआर सरकारफोरा एसे नायफैनायबा हामगौमोन ना बिटिआरनि सरकारफोरा जोंनि बिटिआरनि सिएमफोरा एसे नायफिननायबा मोजां जागौमोन उन सिगां नायनानै खामानि मावनायबा मोजां जागौमोन
बेफोरबायदि हाखर दैखराव थांनानै थैलाबायनायखौ एसे सुबिदा खालामना होनांगौमोन आरोना माबा मोनसे सुबिदा नङाबा बिल' नङा गोबां आरो दुगैनो थांबावनाय मानसि दोङो माबा दोङो बेफोर आरो बेफोरबायदिनो थैलाबायगोन बेनिखायनो एसे सुबिदा खालामना होनांगौमोन बिटिआरनि CMआ बैनोसै आंनि बिबुंथिया अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बा